मादै लाहानाव खान्थाल लांनो फैदों ओइ नै सासेया जिरायना दं ओइ नै जोङो खान्थाल लांनो फैनाय लोगो लोगोनो अखाया अयथासार हाखाबाय मानोथो बिदि हानाङा दै मानसिया अयथासार हाखादों अखाया नै खान्थालखौ दा जोङो थाइसे लांसै बेखौहाय नै जाहानि माबा मादै लाहानि खान्थाला नै आयु जि बुरजा खाबाय खैथा देलाय खालाय नुनो ओइनिफ्राय थाङो थाइजिसे 11टा थोदमोन आयु बैयाव दंबावोसो बिफाङा ओइ नै फांसे बिफाङावनो नोगोद फिथाइ दंखायो माने आसुरितखा ओइयावनो आयु फांगासां बिदि थानांगौबा दे नुनु लाहानाव खान्थाल जानो फैदों ओइ खाथियाव गोजौ थिखोग्रा मानसिफ्रा नै थिखोनोनो हालाय लायाखै नुनुआ मोजां मोननानै थाबो थाबाय दे थिखो जों फैनाय लोगो लोगोनो अखाया जि हाखाबाय दे आसुरि हाखाबाय खान्थाल बिफाङा ओइ नै बायदि फिथाइ दंखायो आसुरि फिथाइ दंखायो माने खाथियाव थांनो र' आं खाथियाव थांनो र' ओरै आं थांनो देखायो साथा लानानै देखायनो र' आं ओइ फिथाइखौ माने आसुरि हांसोजों बयमान फिथाइ थायोना आयु नुफेराखै आं बिदि खान्थाल फिथाइ ओइ नै गोजौआव नोगोद थाइखादों माने सिसाफोरजों थांनो हाखाया आयौ बयमान बुरजा जोंनिफ्रावबो बुरजा जायो नोंसोरावनो जि फिथाइखा माने ओमफ्राय ककिलाया जिरायदों बे जाहानि मादै नै थबसे हमलायदों नै खान्थाल लाबोनायखौ दानसिगोन जोंहा दानि आं मादै लाहानिफ्राय लाबोनायखौ एसे खान्थाल गोथावसो जायो नै खान्थाला दानि लाबोनाया आं आथा नांगोन आथा गोलैगोन इयाव बिदिनो दोननांगौ गलोंदों फकिला इयाव लैखालाय थां ओइ नै ओइजों फुगार गरखौ लाबोखादां मोनदांखाग्रा नै गोमोनखौ जादिया नै इखौसो जानोसै लाबाय बेबादि फुनानै सिनाव हाबदों नालाय खनसे गाबोन जालायगोन आरो फुङाव सिखारगोन गोमोनखौबो मानो जानो बायोथाय आं एसे खोथाया गांगौ सानो मोनलाखै जाजानो माखौ आरो मुङा बाजाराव जायो एसे गोमोन नायदां गोथांसो गोथाव मोनो होनलाय गोथांसो गोथाव मोनो गोदै माने मा जानो बायो इसिना बिसौआबो गोबासो रोजा नङा बुरजा नांबाय फाननो नामायसा गोरलैखौ बोरैबा जायो इदिखौ दानो नाबा जानो मोजां जाया बोखांना जानो आं बानायगोन आं जानो दानखानाय जायो गोदान दानखानाय लांबाय बिदिनो जानो बिला होनाय खानांगौ खाव बारा जानो होनो नागिरदों आं बोखांना हो जाना लायनोसै दै फैसा बुरजा माखौ सिगाङाव बोखांना केरासिन खालामनांगौ मायाव खान्थाल फानदों आंखौ सोरनिथाय बिसौबा रोजा जागोनदां बायदि नुदां गोदैयानो नङा गोथाव नङा खान्थाला बिरादनो गोमोनासो गोथावमोन नामाथाय गोमोनाबो गोबां नङा दैसुब दैसुबबो नङाना